हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयखौबो आंनि मनज बि क्रिएशन इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। ओमफ्राय आङो दायो माबायाव फेन्सि बाजार ओमफ्राय बालाजि बेवहाय बेरायनो थांनो नागिरदों आरोना ड्रेस लायनो आरोना। ओमफ्राय आङो सासे आमाइखौ लोगो हमगोन आरोना बेबो थांगोन। ओमफ्राय बेवहाय बियो माबायावनो मा होनो बालाजि खाथियावनो थाखायो। ओमफ्राय दा आं बेखौ लोगो हमहैग्रोगोन आरोना। नोंथांमोना अलरेडि खाथि खालानिया बे आमाइखौ सिनायखायो। नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनां लाइक कमेन्ट खालामनानै हो। ओमफ्राय लोगोफोर आरो आंखौ सानै फंबाया लोगो हमगोन आरोना। ओमफ्राय बिसोरबो थांफागोन आंजों बेरायनो थांनोनो। ओमफ्राय दा बिसोरजों जमा थांसोन आरोना लोगो हमना। ओमफ्राय आं आमाइखौ लोगो हमहैग्रोनोसै। दायो लोगोफोर मोनफैबाय आरोना बालाजि खाथियाव ISBT आव। ओमफ्राय दायो मा होनो फैगासिनो दं आरोना आमाया फन खालामदोंमोन लोगो खाथि जायो नालाय बेखायनो माने हाबफैबाय आरोना लिंहरबाय थानायखाय लिंहरबाय थायो समसो मोनामोन जोङो। अखा हादोंमोन ना ओजों ओमफ्राय फैयासै। आंनि अफिसाव लांग्रा नोंसोर नंगौ अफिसाव नै खाथियावनो आंनि माबायाव एमप्लय खालामनो। सोरबा सलायना फरसुनार दिहुनसै फरसुनार मा थाङो 37 लाख फरसुनारा जायगाया मोजाङानो। मालाबा शुटिं लाफैनांगोन। लाफै आं दं। अखा हाबाखै नामा सान्दुं दुंबाय माथो हादों। आइया सोर आइया बे अफिसा आंनि हाया जेबो दं। इखैजा जायगाया मोजां माथो। स्टिं लाफैबाय था इसे जायगा नायफैदोंमोन लोगोफोर। ओमफ्राय दा नायखांबाय ओमफ्राय दा थांफिनसै आरोना। ओमफ्राय आमाइनि रुमाव ओंखाम जानानै फेन्सि बाजार थांनो नागिरदों दायो। दसे जायगा नायफैदोंमोन ओमफ्राय नायखांबाय थांसै दायो। नै आङो जोंहा माबानि आंकोलनि न'आव फैदो आरोना। ओमफ्राय आनैबो दंफैयो ना। बेसे गोबाव जाखो आनैया? आङो 10 दिन जाफैबाय। 10 दिन जाफैबाय ने। बिराद मोजां मोनबाय आङो फैनानै। ओमफ्राय जोंखौ माने जाहोबाय लोंहोबाय मामाया नै बिराद मोजां। ओमफ्राय मालाबा हाबफैबावगोन दै। फै अमा बेदरजों सबायजों संना जाहरगोन। नै बेनो आरोना जोङो मालाबा फैबावगोन। ओमफ्राय दसे बेरायनानै थांसै आरोना। जोङो बिराद लाबथिंबाय आरोना गावनि जायगायाव। दायो जोङो मामानि रुमनिफ्राय ओंखारबोबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा जोङो दसे बालाजियाव बेरायनो नागिरदों। ओमफ्राय ISBT बालाजियाव दसे बेरायनो आरोना। ओमफ्राय बालाजियाव जोङो दसे बेरायनो फैदों आरोना नै लोगोफोर। बालाजियाव जों बेरायफैदों आरोना नै दसे टाइम पास। बालाजियाव दसे बेरायफैबाय आरोना लोगोफोर नै बालाजि मन्दिराव दसे ओरैनो टाइम पास।
बहुद सोलायबाय सिगांथ' बेबायदि अबेबा माबाफोरा बिबारफोरा गैयामोन ओइ खैजाथाव दा लोगोफोर नै फेन्सि बाजार थांनो नागिरदों मोनाहांलायबाय आरोना ओमफ्राय नोंसोरखौनोमोन आं लोगो हमनाया फंबायमोना थां फेन्सि बाजाराव ड्रेस बाहैनो बिसोरबो ओमफ्राय फेन्सि बाजार मोनफैबाय आरोना लोगोफोर दायो नायनोसै हाबनानै ओमफ्राय रुमाव मोनहैनाय लागै मोनालायसिगोन आरोना दिनै मोनासिगोन बायदि मोनदों आरोना दायो मोनफैबाय ओमफ्राय नैखिजा ब्रह्मपुत्र दैमानि सेर सेर हा 10टासोआव ओंखारबोदोंमोन आरोना बिराद खर' गिदिंबाय आंखौ ओरैबायदि मानसि ओरैबायदि मानसि आरोना नै एखिजा बुरलुंबुथुर ओरैबायदि मानसि नायलाय ओरैबायदि मानसि आरोना Online जाखायो दे ओइ थांनोसै आरोना गाइस लंपेन्ट लाबाय नै ओरै मोनालायबाय लोगोफोर ओरैबायदि मेंबाय आरोना भगबान डेन्जार मानसि आगानखौनो मोनलायलाया थाबायनो फाग्ला मानसि आरोना मेंगुजोब्बाय लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर गुड नाइट बाय बाय